लिरनायखौ जोङो मेनटेन खालामथारनांगोन सोर सोर एप्लाइ खालामदोंमोन कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे लोगोफोर हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दा आङो नै जेबो देलाया मायानो माने ओरैबायदि जेबो गानाखैबो मायाखैबो नोंथांमोनजों भिडिअ खालामग्रोनाय जाबाय मानो होननानै बुङोब्ला आङो दा नोंथांमोनजों फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय दा आङो ब्रास खालामखांनानै दुगैखांनानै नै आङो मोखाङाव जेबो फुनाखै नोंथांमोना सोंबाय थादोंमोन नालाय आङो मोखाङाव मा फुना बेखौ नोंथाङा मा होनो बेखौ खिन्थानानै हो होननानैहाय आङो फेसआव मा क्रिम फुनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थिननायलाय आङो दिनै फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामसै होननानै सानबाय दा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो मोखाङाव दा जेबो फुनाखै बेखायनो नोंथांमोनजों बे फुननायनिफ्रायनो जागायनानै भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै होननानैहाय आङो फैनाय जाबाय दा होमबा मा फुनो आङो नायनानै लाग्रोदो दा आंथ' डार्मेट'लजिस्टबो नङा जाहैबाय स्किननि जेबो बांद्राय जेबो मिथिया दा आङो मोखाङाव मा फुनो बेखौल' नोंथांमोनजों आं शेयार खालामलांगोन आरो बेखौ मोजां लाखिनोबा हेल्दि लाखिनोबा मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे होमबा आङो स्टार्ट खालामनोसै जागायजेननोसै दे मा फुनो आङो मोखाङावहाय दा जेबो गैथ'आ नै मोखाङाव आङो फेस वास खालामखांबाय फुङावनो ओमफ्राय बिनिफ्राय जागायजेननोसै आरो मा फुनो आङो सिगाङावनो नैबेखौ फुनोमोन नै भाइटामिन सिखौहाय ओमफ्राय भाइटामिन सिया एसे गोमो जानानै माबाबाय नै गोमो जाबाय ओमफ्राय आङो गोदान बिहरफिननाय जायाखै बेखायनो आङो बेखौ फुनला माने भाइटामिन सिया बिदि माने कालारा एसे फेड जायोबा माने कालारा एसे पुरा वाइटसोमोन नालाय दै बायदि कालारसोमोन दा बियो बेबायदि एसे येल्ल'हां कालार जाबाय दा बेखौ आङो फुनला ओमफ्राय गोदानबो बिहरफिननाय जायाखै आङो दा बेखौ दोनथ'नोसै आरो बेखौ फुनला होमबा भाइटामिन सिखौ फुननांगौ सानावहाय आङो बिहरफिनगोन ओमफ्राय दा गैथ'आ आंनाव ओंखायनो आङो फुनला बेखौ ओमफ्राय बेनि सिगां नै आङो ससमाखौसो फुनबावगोन दा नैबेयो जाहैबाय बे आइ क्रिम नैबे मेगनावहाय माबा जानो नागिरो मा होनो बिदिखौ नैबे ससमा गानग्राफोरना बांसिन जानो नागिरो बियो एसे गिदिर गिदिर जानो नागिरो नै बियो आइ बेग्स जानो नागिरो बेखायनो आङो माबाखौहाय आइ क्रिमखौ फुनो बेनि थाखायनो बे आइ बेग्स जानो हायैनि आरो डार्क सार्कोलफोर जानो हायैनि थाखाय बे आइ क्रिमखौ बा आइ सेरामखौ फुननांगौ आरो बे आइ सेराम बियो अर्डिनारिनि मोजां मासाज खालामदो बेखौहाय ओमफ्राय बेनिफ्राय दा बेखौ आइ सेरामखौ फुनखांनायनि उनावहाय आङो नै माबा निविया सफ्ट बेखौ फुनो मयस्चराइजारखौबो लागायथारनांगौ आङो जा मेन बेखौल' लागायो बांद्राय जेबो लागाया सिगाङाव आङो माने माबायोमोन सिगाङाव आङो बिराद केयार खालामबोदोंमोन सिगांनिफ्रायनो ओमफ्राय दा खिन्थु जेबो बिदि केयार खालामनायानो जाला माने आलदा आङो माबा सेरामफोर फुनोमोन ओमफ्राय दा माने आङो जेबो बिदि केयार खालामनाय जायाखै जा नांगौ मयस्चराइजार ओमफ्राय सानस्क्रिन बेफोरखौल' आङो लागायनाय जायो दा सानस्क्रिनखौबो नै आङो एक्वालजिकानिखौ लागायो सानस्क्रिनखौहाय लागायथारनांगौ जेनेबा बायहेरायाव थाङा आङो बायहेरायाव ओंखारा होननानैहाय बेबायदि नङा जायखिजाया फुङावनो सानस्क्रिनखौ लागायखानांगौ आरो माने सानाव लागायथारनांगौ नों न' सिङाव थाबाय थाबाबो न'आव थाबाय थाबाबो सानस्क्रिनखौ नांथारगौ जाहैबाय साननि बेलायावहाय ओमफ्राय बिदि नङाखि आं जेखौ फुनदों नोंथांमोनाबो बेखौनो फुननांगोन बा बिदि नङा दा बयनाबो स्किना आलदा जायो बयनाबो स्किना आलदा टाइपनि मोनथाम टाइपनि दं स्किननि बादै नोंथांमोना मिन्थिग्रोनांगोन ओमफ्राय बेनि उनावसो नोंथांमोना माने माबाखौहाय क्रिमफोरखौहाय बा फेस वासफोरखौ क्रिमफोरखौ आरो बायदिसिना मोखाङाव लागायनायफोरखौनो नोंथांमोना लागायनो हागोन दा आङो बेनि सोमोन्दैबो बुंलांगोन उनावहाय दा आङो बेखौहाय आंना कम्बिनेसन स्किन ओमफ्राय बेनि थाखाय आङो बेखौ फुनो एक्वालजिकाखौहाय आरो दा सानस्क्रिन फुनखांनायनि उनाव आङो जेबो फुनला बेनि उनाव आङो भिडिअ बानायोबा एसे लिपस्टिक लानोसै बेखौहाय बेनो जाबायबो ओमफ्राय भिडिअ बानायनायनि थाखाय आरोबाव इयारिंसबो गानसै नङाबा न'आव थाबालाय ओरैनो गाना बायो आङो
होमबा दा बेनोसै आंनि मोखाङाव लागायनाया बेखिनियानो आङो भिटामिन सि फुनोमोन दा दिनैथ' गैया जाहैबाय दामानि आङो बिहरनाय जायाखै बिदि येल्ल' जाबा भिटामिन सिखौ फुननो नाङानो आरोबाव माबा जाबाय आइ सेराम फुनो आङो मयस्चराइजार फुनो ओमफ्राय सानस्क्रिन बेनो जाहैबाय आरो बेनि बादै आङो जेबो फुना बेखिनियावनो मोखाङा लागायनाया आंनाहाय दा नोंथांमोननो मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आङो उनाव खिथालांबाय थागोन दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामग्रोसै थोदो होमबा जाबाय ब्रेकफास्टनि थाखाय नागिरनो फैलायबाय आंनो फ्रिजआवहाय दावदै लाबाय ओमफ्राय बे दावदैजोंनो आरोबाव मा जानो मैगं थाइगं नागिरलायबाय बेयावहाय आङो टमेट'खौ मोनबाय बेजोंनो जानोसै आरो दा ब्रेकफास्टखौहाय नायलांदो होमबा आंनि ब्रेकफास्टआ माबायदि जागोन आंना ब्रेकफास्टआ नै बेनो दावदैजों टमेट'जों एवबाय आङो ओमफ्राय नैबे नै गावना जाफैलायबाय बेना थाइबें थाइसे ओमफ्राय नै आलमोना गरनैल' थाबाय दहाय बिदाया फैनानै जाफैजोब्बाय गैला ओंखायनो आङो नैबे ड्राइ फ्रुट्स दंबावो मिक्स सिड्स बेखौहाय सामससे जानोसै बेयावहाय जोगोनार बेगर दं वाटारमेलन माबा दङ बेगर दङ ओमफ्राय फ्लेक्स सिड्स माबा माबि दङ बेखौ जानोसै आङो मैगं संनो सानदोंमोन ओमफ्राय गैया हाखु दाखु जानानैहाय सङासै आं टमेट'जों जानोसै होननानैहाय ओमफ्राय दावदै थाखालायबाय आरो आंना ओमफ्राय जानानै लाग्रोसै आं लोगोफोर नै आंहा मोनसे जिनिस दिनैसो नायनो नागिरदों नोंथांमोना बेखौ खालामदोंना खालामाखैमोन रग' थांसिगोनलाय दाना रग'नो नै मोनाबो फ्रामाबो बोरो नै बुस्थुआ नै बेखौ नोंथांमोनाबो सोर एप्लाइ खालामदोंमोन खिन्थाहर दे रग'आव थांसिगोनलाय नङा होमबा मोनसेयावनो 950 ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि मोननैबो खालामखादोंमोन नालाय सोर एप्लाइ खालामदोंमोन कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर दे लोगोफोर नोंनि सिथरखौ खेबनोसो नंदोंमोन आङो बेनोनो हालदै देनो नागिरदों न'निनो हालदै दंखायो नालाय न'आवनो हालदै गायखायो जोंना एसे जानो आन्था ओमफ्राय बे हालदै गोथांखौनो देनानै लानोसै गरम बोथोरावबाथाय बे मानलु मानला माइसुं माबा माबि सिथर जानायफ्रानो जोबनो थाङा बेनावबो नै बेबायदिनो अबाय हाबो सिं सा बबेजोंबा हाबलाबायनोसै मानलु मानला जालाबायनोसै बेखायनो बे नै हालदै देग्लिनानैहाय हालदै गोथांखौनो देग्लिनानै बेखौ फुननानै होयो आरोना बिदि जायोबा हांगोमोर जाबाबो बिदि सिथर जाबाबो बिराद मोजां हालदैयाहाय दसेनो मोजां जाथारो गावबो खुरला मानलु मानला जाबाथाय जै फुनखांबाय माबाया आरोना बियो खुरानो लाया बेखायनो बेनो बिदि मानलु मानला जाबाथाय फुननानै होयो खिन्थु सिफ्रासो एसे बोरैबा हालदै गोमो नांनानै थायो माने थुखैबाबो खारजोबाना बेखायनो एसे नांनानै थायो आरोना जिखि कालार गाना मानो दा बिदि दसे फुनहाबनानै लानानै बेखौ थुखैनानै लाखानोसै ओमफ्राय उन्दुसिगोनबो बियो थुखैनानै लोथो उन्दुलांबाय मानसिया जा गोदो उन्दुबाय दा बे नै उन्दुबाय थानायावनो पार्सेल फैदों पार्सेलाबो गावनिनो बेनिनो ड्रेस बिहरदोंमोन आङो ओमफ्राय दा खुलिथ'ला आङो नोंथांमोननि सेरावहाय दा खुलिनानैहाय नायनोसै आं लोगोफोर दा माने आङो नोंथांमोनजोंहाय मा शेयार खालामलांनो सानदोंमोन थारमाने स्किनखौ हेल्दि खालामनोबा मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौबो आङो एसे एनैसो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बुंदोंमोन दा बेखौ शेयार खालामनायनि सिगां आङो नोंथांमोनजों सासे फंबायनि मा होनो देरहा ब्लग अफिसियेल बे फंबाया दहायसो आंनो कमेन्ट हरदोंमोन नालाय बे कमेन्टआवहाय बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदोंमोन जे बेखौनो आं नोंथांमोनजों फोरमायनो थिननायलाय माने आंनि भिउवार्सफोराबो जाहाथे मोनथिनायनि थाखाय बिथांनि देरहा ब्लग अफिसियेल बे मा होनो चेनेलखौहाय मोनथिनायनि थाखाय बुंनो थिननाय जादों नालाय बेखायनो आङो माने सोरबा रिकुवेस्ट खालामहरनायाव सोरबा हेल्प बिनायाव माने हेल्प खालामफिननो मोनाबा आंबो बोरैबा मोनो बेखायनो आङो बे फंबाया बुंनायलाय नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जाबाय जे
बिथांनो माने बिराद रांनि गोनांथि जानानै दङ जे बिथाङा मानिबा थाखाय कर्टआव केस सोलिगासिनो होननानै बुंदों माने कर्टआव गाव केस होदों सोरखौबा ओमफ्राय बेनि थाखाय गावहा बिराद फैसानि गोनांथि जाबाय थायो जेन'बा उकिलखौ लोगो हमनायाव दा कर्टनि केस जायो नालाय कर्टनि केसआवथ' फैसानि गोनांथि जाखायो नालाय दा बयबो बे इउटुबाव फैनाय माने चेनेल खुलिनाय माने बयबो फैसा खामायनो होननानै फैखानाय नङा होमबा जाय जेरैखि बुङा मानो बे मेन टारगेटआ बेनो जाहैखायो ओमफ्राय दा बे बिथाङाबो जेन'बा जाहाथे इउटुबनिफ्राय एसे एनै खामायनो हायो बेजों जाहाथे गावनि केसखौ बियो सालायनो हायो बेनि थाखाय हरनायलाय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जाबाय आरो बेखौ दा नोंथांमोनाबो भिजिट खालामहैबानो जाबाय बेनि चेनेलखौहाय देरहा ब्लग अफिसियेल बिथांनि बे फंबायनि दा नै सासे फैलायबाय नुदोंना जोंखौ सासेयाबो गेजेर गेजेर फैब्रावो नै सासेया फैलायबाय सिखारनानैहाय ओमफ्राय दा माने नोंथांमोननो आङोथ' मा मोजाङै खिथानो बेसेबां मोजाङै खिथानो रोंबावनो दा बेनो आङो एसे एनै फोरमायनो सानदों जे स्किनखौ जानला मोनला एक्सपेरिमेन्ट खालामलाबायनो नाङा जेरै मानसिफोरखौ मोजां नुदों होननानै बेबायदि फुननानै मोजां जादों होननानैहाय बेबायदि फुनलाबायनो नाङा नोंथांमोनाबो गावबा गावनो माने स्किन टाइपखौ मिन्थिनांगोन बिदिया जंखायगासिनो दङ सिगाङावहाय जानानै स्किन टाइपखौ बेखौ लाबाथाय बिराद गोलोमखायो माने स्किन टाइपखौ मिन्थिग्रोनांगोन ड्राइ स्किन ना नर्मेल स्किन ना कम्बिनेसन स्किन ना अइलि स्किन बेफोरखौ मिन्थिखांनायनि उनावसो जोङो गासिबो मोखाङाव जा लागायनांगौ बेफोरखौ लागायनांगौ आरो ओमफ्राय मेनआ जाहैबाय जा लागायनायनि अनगायैबो जोंहा मेनआनो जाहैबाय मा जानायफोरखौहाय जोङो मेनटेन खालामनांगौ आरो बेजों लोगोसे दै लोंनाय बे मेनथार मोखाङा दै जुदि मोजाङै लोङाबा मोखाङा माब्लाबाबो ग्ल' जाया ग्ल' फैया दैया लोंथारनांगौ मिनिमाम बे जाहैबाय दैयाथ' मिनिमाम माने माबासोआव 2 लिटार्स मिनिमामसो बेयो ओमफ्राय ओरैनो गरमावहायथ' 3-4 लिटार्सखौहाय लोंथार गरमा 3-4 लाथ'दो थाबावासो 3-4 लिटार्सखौ लोंथारनांगौ आरो ओमफ्राय बांद्रायबो बिदि लोंनो नाङा जेन'बा ओमफ्राय जायखिजाया 2 लिटार्सखौहाय मिनिमाम लोंनांगौ जाहैबाय आंथ' दै गाङाबाबो माने बेसेबां लोंखो बेसेबां लोङाखै बेखौ साननानैसो लोङो आरो गांनायखौ नाया आङो जानला मोनला फेसपेकफोरखौबो जोङो फुनोब्लाबो माने नायनानै फुननांगौ अबेयाव ड्राइ स्किनाव अबे जायो अबे कम्बिनेसन स्किननि अबे नर्मेल स्किननि अइलि स्किननि बेफोरखौ नायनानैसो जोङो फुननांगौ आरोना जायखिजाया एक्सपेरिमेन्ट खालामलाबायनो नाङा आरो बाराद्राय जादोंबाथ' डार्मेट'लजिस्टनाव स्किन डक्टरनाव नायजानायानो मोजांसिन बिदि मालायनिखौ नुनानै सोलोंलाबायनो मोजां नङा माने मोनथिग्रोनानै लानांगोन ओमफ्राय आरो मोनसे मेन बाथ्राया जाहैबाय आं जे भाइटामिन सि फुनो नङा होमबा बे भाइटामिन सिखौहाय सिथर गोनांफोरा माब्लाबाबो दाफुन दे आरोबाव आङो मा फेस पेक फुनो आं बेखौ स्किन केयार भिडिअ बानायनाय स्किन केयारनि भिडिअ बानायनाय दंखायो बेयाव नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय माबायदि फेस पेक फुनो आङो बियो बिराद मोजां स्किन ग्ल'यिं स्किननि थाखायहाय ओमफ्राय सिगाङाव आंबो जेरैबायदि स्किन केयार खालामदोंमोन बेबायदि आं दा खालामफिननो हायाखै उनाव ट्राइ खालामफिनगोन आङो दाथ' आं जेबोखौनो बांद्राय केयार खालामनायानो जाया जाखिनि फुनो आं नोंथांमोनजोंनो बेखौनो शेयार खालामबाय आरो उनाव आङो मोजाङैनो केयार खालामफिनगोन दाथ' आङो जेबो केयार खालामनो टाइमानो गैया जाहैबाय जाबाय ना र' होमबा दा नै आंहा फिसालाखौ लानायाव मा होननांगौ बेखौ बावगारलांबायसो बेखायनो आङो नै बुंफिननाय जाबाय जे मोखांखौ स्किनखौ हेल्दि खालामनो थाखायहाय जोङो फास्ट फुडखौ नागारथारनांगोन माने नागारनो हायाब्लाबो जोङो रेगुलार बेसिस खालामनो नाङा बेबायदि जानायखौहाय बयबोआनो मिन्थिखागौ ओमफ्रायहाय गोदै जिनिस सुगारनि बुस्थु गासिखौबो जोङो एभयड खालामनो हानांगौ आरोबाव जोंथ' मिन्थिखागौ दै लोंनाया बिराद माबा इम्परटेन्टथार बियो दै लोंनायखौ जोङो नायथारनांगोन ओमफ्राय बेनि उनावहाय जाहैबाय मोखां सुनाय मोखांखौ जोङो फेस वास खालामनानै उन्दुथारनांगोन आरो उन्दुनायनि सिगां फेस वास खालामथारनांगोन थारमाने आरो
जेनेबा बेलासियावसो दुगैदों बेलासियावसो मोखां सुदों होननानै जोङो थानो नाङा बेखौहाय मास्टार उन्दुनायनि सिगां जोङो फेस वास खालामथारनांगौ नङाब्ला आंनाबो नै जुदि फेस वास खालामनाय एखमबा बानानैहाय बिराद बानानैहाय माने टाइम गैला उन्दुनो ओंखारबाय होननानै बानानैहाय आङो मोखांबो सुनाय जायाना ओमफ्राय माबा जानो नागिरो माने एसे सिथरफोर ओंखारनो नागिरो एसे एनैनो ओंखायनो बेखौ खालामथारनांगौ बाबाबो दथिबाबो ओमफ्राय दै लोंनायखौथ' रेगुलार खालामखानांगौ दै लोंनायखौ जोङो मेनटेन खालामथारनांगोन होमबासो जोंनि स्किनाबो हेल्दि जालांगोन ओमफ्राय बेनोसै लोगोफोर होमबाथ' मा थाबावनो बेखिनियानोसै आरो माबाफोर गोसोखांबावोबा आङो उनाव होननोसै होमबा लोगोफोर बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं